बेजाने फारिजों Korea joton no listen pal kulum jak joton iska baba Korea joton no listen pal kulum jak Chini bukha bisi ole nang le phai ha phai di Chini bukha bisi ole nang le phai ha phai di nang si nang si nang si nang si nang si no karom jak saryanon rang rai rodi sang siano sirodi saryanon rang rai rodi Buisuni sanja jorawo joto no khulumaya faru Puilawo tinini pandani ojama teichini hoda okra borom ganang biprok kumar jomatia bono khulumaya faru Phaichok phaijak chini roj inaugurator chini His Excellency Governor of Tripura bono puilawo hamjangma tei khulumaya faru Tebi phaichok phaijak chini Honorable Finance Minister bono bahaino khulumaya faru Phaichok phaijak chini borom ganang MLA bono bahaino khulumaya faru Tebi chini Principal Secretary Law Former Principal Secretary of Law chini borom ganang Data Mohan Jomatia Phaichok phaijak chini beskango hoda okra naikol phang borom ganang Pulindro Kumar Jomatia chini Korbogni SDM hodani advisor borom ganang Samjay Jomatia chini advisor Jomatia hoda borom ganang Bichitro Mohan Jomatia Baba Goria Mission President borom ganang Mohit Lal Jomatia teibo chini JDC Chairman borom ganang Jyoti Jomatia Kila BSC Chairman borom ganang Bagan Hori Molsom teibo Sinaro Phaichok phaijak School of Science ni founder bono bahaino hamjangmaya faru Phaichok phaijak joto chini hodani kormokorta tei chini Maharani Sudakshina Committee ni beri bodolongno khulumaya faru beskango asok tongnai tei melawo guri tongnai joto takhok tei buhok sono kha kaham tei hamjangmaya farui buisuni te ro kisa kok sawono chini beskango tini dignitaries rok chini guest rok tini mahaike opportunity mawani si onek sengu pheba chini je oro jaga phainai rok deputy rok chini mutai khulon Baba Goria no khulonai hanai phainai rok tini chini neta rok ni kok chini guest rok ni kok kaham khe khnai thangni nangmani je phainai chalo chini Jomatia hodani bwsarok bahaike bwskango agognai जों बाबा गरियानि बिसिंतै जों कायसा प्रग्राम चाइखोनो रोजामों रोजालायो खोनालायो जे जतनि सिगां बाबा गरिया होनो जोंनि जमातिया हदानि बोसारक जतनि सिगां आगगनानि हिंखे जों डिसिप्लिन मेंटेन मा खायनाय जोंनि बोसारावनो गाहाम खेले खामा परनाय ताबावनि जुगाव जों एजुकेशन गाहाम माया हिंखे बोसकांगो जोंनि बागै अनेक चेलेन्ज फायनाय हानि बाङै जोंनि बोसारावनो जों फार्स्ट प्रायोरिटी बननो फार्स्ट गोल जों एजुकेशन कारण जों जागा तलुक तलुक ताबाव बुमा बुफानि हयतो एकानि जागा तंखा हिंखे बोसा मांगनो हिंखे सिबन बोसा आदा कानि सिंनाय बागै रखा हिंखे किन्तु शिक्षा अमहाय जिनिस बुफा परे जाय फानो ओंथों बोसानो नो ग्रेजुएट खायरो मावो मास्टर डिग्री खायरो मावो PhD खायरो मानो दिनै आनि आमा बाबा सिलेखा परे जागिया
tini ano graduation khairu makha oma haike chini je tabok tongnai rok chini buma bupha tongnai rok nijini jaga kri hinke jaga bag maya phiaba sikhano sung bwskango target khai phurungui teibu bini jesu kurung tongthung boni chai phasi kurung khaimano jodi sung itha tongkhe hanibangui tabok je baba goria mission chaloi tongnai rok boroni nahor mung belai kaha phiaba kwbangma chini समाजो ताबो फनो कारजागै तंनाय र जे लेखा फरायमाने कम्पिटिटिव हिसाबै सिजों रंवै नाया बातायलाय मों हनै सि वानसक नाया बुचिवै बाहायके फरायलायनाय बनो सि वानसकै नाया गोबांमा तंख बरकनो जों बसकांगो बाहायके आगग्रनाय अमसों चेष्टा माखायनाय सिनि समाजो ताबक जतनि से प्रब्लेम जों नगजाओ ड्राग्सनि प्रब्लेम सिनि गामि आमसायाव गोबांमा ड्राग बाय गदालजाक drugs away maximum je kurung family nini economically blai kaham boni family rong ne drug bai gedal जों नगै तंमानि सरकार गोबांमा पलिसि खायनाय सोनामनाय डेभलपमेन्ट खायनाय स्कुल खायनाय कलेज खायनाय लामा सोनानाय कन्टिन्यू अमाहाय सरकार गभर्नमेन्टनि प्रोजेक्ट गोबांमा बसकांगो सामों तांजानाय फियाबासिनि बोसाराव ड्राग्स आवै लेखा फरायमालिया निनि बर'नि समाजनि बाङै मोंसा वानसाव रोंलिया हेंखे गभर्नमेन्टनि जे सामों तांमानि स्कुल कलेज हस्पिटाल बर' सामों सुगनायबा सामों सुगिया ओंगै थांनाय हानि बाङै चिनि बोसारावनो जों ड्राग बाय कास'नानि बागै जों गभर्नमेन्ट बाय बाक्सा तो ओंनि नांनायनो गभर्नमेन्टनि साइसि बोसकाङो मा आगौनाय तानिखे गभर्नमेन्टनि पुलिस प्रशासननि गामि आमसायो जे फ्रोफ्रो मोरगै तंफैमेया जों लुकु समाजनि जे हदानि जत बोसाराव जदि एक हांखे जोंनि गामि आमसायाव ड्राग फालनाय जानाय जों गाहाम कास'यै मानो नों आंसि सचेतन मांनाय बाक्साफोराव वानस'यै दङ जे आंनि बोसा ड्राग्स जाया हांखे पारङै थांनाय होनै पारङै थांया ड्राग्स जानाय बेनि बोसाजो निनि बोसला जदि हांजा लायो कायजा हांखे निनि बोसा वबो सावफायनाय अम जे ड्राग अमा हाय जिनिस आंनि फेमिलि बाय गदालियाखे तंमाखे नों खाहि जों वानस'यै चेष्टा खायाखे तंखांखे निनि बोसाजो निनि बोसला बायबो ओ बर'र गदालै फैनाय इंगे जों चिनि बोसानो कायवानि फासि चिनि अनेक समस्या आङै थांनाय हानि बाङै जों ड्रागनि हयते चिनि समाजनो जों बाहायखे यग्रनानि नांनाय अम जों साकथालायनि नांनाय जतनो जों बाबा गरियानि हामारि नावै बाबा गरियानि फान नावै जों अमत्रनोबो माका सलायनाय दानिखे जों दैबो गोबां मानसिनि ससाइटियाव प्रोग्रेसिव सामों खायजानायबो दङ जोंनि जे ताबाव बाबा गरिया मिशन सामों चलै दंमोन हाय जोंनि गामि आमसायाव दैबो गभर्नमेन्ट सिसि हया खतङो जे गभर्नमेन्ट मानो सामों खायनाय बत जोंसि मासानाय दिनै जोंनि जमातिया गामि आमसायाव जदि दै गोरै लामा गोरै ओङै दंखा हेंखे सोबा सानि बाताबा जों हदानि हयते जों गभर्नमेन्टनि थानि सावानि नांगौ दिनै जोंनि अर जथेस्थ सामों थानाय अफिसारावबो गाहाम गाहाम दङ भिडिअ हयते सुरखायो जोंनि डिएमएन कालेक्टर दिनै अ जागाबो फायसक फायजाक बर'नि थानि जों एप्रोच खायलायनि नांगौ जे जोंनि गामि आमसायाव अमाहाय प्रब्लेम ओङै दङ होनै किन्तु जोंनि जमातियाव गोबांमोन नङो जे स्पेशली आं एडमिनिस्ट्रेशन अ जागा अपोजिशन सावमनि यागल नुखा जोंनि जमातियाव थाङै जे अफिसाव थाङै सायनि अनेक माने खाकाया हायची अनेक खाकाया हायची जोंनि गामि आमसायाव तुमा नां अम सावानि थांया किन्तु बैनि संखा लगो जोंनि साय कम को बरक सासि एडमिनिस्ट्रेशन बाय अनेक बरक तासो दं अनेक बर' हिंखे एडभान्स दं हायसी जोंखे गभर्नमेन्टनि थानि बाहाय तुमा स्किम दं तुमा फेसिलिटी दं गभर्नमेन्टनि स्किम गभर्नमेन्टनि फेसिलिटी रजानाय गोबांमा लाइन बाय लाइन दं फियाबा जों सिलायबानि नांगौ हायसी जोंनि डिएमनि थानि थांदि भिडिअनि थानि थांदि आजकेसि नों तुमा फेसिलिटी मानाय अमबोथ' सोंसिनाय बत्रनोबो जों तेसा सचेतन ओंलायनि नांगौ जे गभर्नमेन्टनि स्किम गोबांमा दङ ताबक जोंनि गामि आमसायाव ओल्ड एज पेन्सन गोबांमा कारजावै दंमानि र
kemani karjawi tong जों जत चिनि हदा चिनि समाज अमा हायरं नंबो जों एवेर खायलायनि नांगौ जे तामसनाय मावानि बाता तंफानो जों माया ओंै तंमानि र अम चिनिनो मैक्सिमाम साया ओंना हनै आं वानसौ कारण एप्रोच खायनि नांनाय सालायनि नांनाय आजकेसि जे गावगोनो तंगो जे निजेनि बोसाफासिं थों काया हिंके दो चारया जा बुमाबु तंग हायसि तंग्रा थों सामं पाइलेया हाय हनै हिंके निजेनि बोसानो सासि काया खौ हिंके तंग्रा थों हि जों मा तंगो अनेक समयो हिंके अमत गभर्नमेन्टनि एडमिनिस्ट्रेशन तो बबाय तैबो आलादा हायसि हिंके जों सालायनि नांनाय जेकुनो जागा जेकुनो अफिसो चिनि अमहाय असुबिदा ओं तंमानि न जोंनो अमहाय रदि हनै जों सालायनि नांनाय तिनी जत फाइनाय बाबा गरिया नि मताय कतर बाबा गरिया न खुलनाय हनै सानाय हनै फाइनाय जतनो हामारि माथों जों जतनो सालायनाय चिनि बाबा गरिया चिनि फेमिली चिनि न खुंग गाहाम तंरथों ते चिनि समाज न तैबो कुसुओ कारथों सुदु चिनि समाज सिमिया चिनि राज्य चिनि देश न बाहायके बसकां आगग्रय तलां मानाय बनि बांग बोसों ज तो चिनि बाबा गरियानि थानि सालायनि नांनाय जों आसाय फायखेनो सालाय फायमानि खोनालाय फायमानि जे बाबा गरियानि थानि जे सामानि अक्रा चाक्रा रग जतनो पैतो सावै सांखा हिंके माव होनो दिनै जों चिनि बोसारग न मैक्सिमाम चिनि बोसारग न जों ताम बोसोनाय लेखा फोरोंमानि साथे साथे चिनि कल्चर चिनि संस्कृति जों ताबाक जे प्रोटेक्शन खायनि नाय दंमानि चिनि तिते एडिसिनि तो जों ताबाव चिनि बुबाग्रानि तिते जों फाइमानि यागोल चिनि समाज चिनि हदा चिनि कल्चर ट्रेडिशन जों बाहायके बसकांगो प्रमोशन खायनाय प्रोटेक्शन खायनाय प्रिजार्वेशन खायनाय अमनि बांगै गोबांमा जों जातियाव गय दं जे आगि नि जराव जों ताम बोसोनाय साकसांनो जों माहायनो पालायो हि छानि सासे अनेक समय लासि जागमनि रकम रिनाय कानि हिके आगे अनेक समय चिनि रिनाय काया सारिस थांबाय लहा अम चिनि इतिहास दं ताबक जों रिसा रिगनाय चिनि चिनिमो इभेन जों चिनि आगे नगो चिनि हदावक्रा चिनि मयल पंचायत चिनि लोको सकदिरि र ओ विलेज कमिटिनि मेम्बार निसायनो दाम र जाय आंहा एक समय विलेज कमिटिनि मेम्बार रगनो सि बदल रुफ्रेबो चिनि लोकुनि चौकदिरि न हिंके साक्षि नांगलि आं मै थांहा हिंके जों बनो ताक तलक चिनि बिसिङो जों बाय चिनि सोसाइटि न जों प्रोटेक्शन प्रिजार्वेशन जों गर्व या हिंके बैतै बोसों न तलाव नुगनाय हिंके हानि बाङै जों चिनि चौकदिरि हयते सुरु खावै मयाल पंचायत न जों एडमिनिस्ट्रेशन न मेम्बार ओंथों चेयारमैन ओंथों जे फांथों बरनि साइफानो जों सोसाइटि न जों बसकांगो आगौरनि नांनाय तानिके तिनी पार्टी तंनाय खोना करै मानो किन्तु चिनि हदा चिनि समाज जुग तंनाय तिनी पितरा कामे 100-150 बছর काहा कोनो पार्टी और जगह 100-150 बছর कामयाखो सीपीएम फाइनाय कांग्रेस फाइनाय बीजेपी फाइनाय तिप्रा मथा फाइनाय ओलक रिफानो मावते 100 बছর और जत पार्टी तंनाय तिप्रा मथा तंनाय बीजेपी तंनाय सीपीएम तंनाय ते 100 बছর कमाय फानो पाइनाय फियाबा जों चिनि समाज न जों कराखे तंमा हांखे अमा पित्रा कामिबो उलो जुग तंनाय हायछि हानि बावै जों लोकु सकदिरि मयाल पंचायत चिनि हदा अक्रा बहाय बेसि जों बसकांगो कराखे मा बासनाय अमनसि जों रागरनानि बागै मावान सुनाय जदि चिनि समाज चिनि हदा कमाय थां हेंगे जों बाबा गरियानो उलो पालायनि करिं पाइनाय सेबा पालायनि बा चिनि समाज से करिं हेंखे हेंगे जों बाबा गरिया न पालायनि खुलुवानि बागैबो जों चिनि समाज न रागरनानि बागै मावान सलायनि तैबो आगे जेबाबे ओंै फायखा चिनि मेम्बार विलेज कमिटिनि मेम्बार रक दामुं गय तंमानि रक ताबक दामुं या ओं थांहा बसकांगो जों बहायखेनो मावान सुनाय चिनि समाज जे फ्रफ्रनो बसकांगो ओ जिनिसटा जों मावान सुनाय कारण समाज बा जाति समाज बाय जाति बनिसाय पार्टी तो उलसी नों ता मोहसिनाय कायसे पित्रा कामियो जत पार्टी खायनाय किन्तु पित्रा लोकुवो ओ पित्रा लोकुनि बरक सिमिसि तंगै मानो
Nge bo besok kora mane besok সংগঠন খাজা kahangka. Ke जोंहानि बागै आं क्लियर के साइड रमाखा बुसिलिया हाइफेन आं सानि चेष्टा खाइमेनि के चिनि लोको चिनि समाजनो जों दैबो क्राक दैबो बसकांगो आगौरनि बागै जों गाहाम के मामा सलायनाय ओ जिनिसटा सामानिसि गाहायनो हाय खुलुमाया फारो चिनि बाबा गरियाओ मताय कतर बाबा गरियानो खुलुमनाय हि फायनाय जतो ताखोक दै बहुक सुनो खुलुमाया फारै आनि क अरन मथाखा जतनो हामबाय।